हेल' गाइस, गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय नै फुंनिफ्राय सिखारनायनिफ्राय भिडिअखौनो लानाय जायाखै आरोना लोगोफोर। फुङावनो ओंखाम ओंख्रि संबाय, जाबाय, फिसाजोखौ स्कुलाव हगार हरबाय। ओमफ्राय दा जि गांनैसो सुदोंमोन, सुखांनानै ओमफ्राय दा एसे मेंगाबाय आरोना। बोरमा खालाय अमा खालाय एकदमबारे बिराद खामानि लोगोफोर, होंगो दोंगो होंगो दोंगोनो। दसेबा अमायानो गनानै फैयो, होंगो दोंगो आरो बिराद खामानि। ओमफ्राय दा जि दानो नागिरदों आङो। ओमफ्रायो दसे मेंदोंहाय लोगोफोर, जि सुलाय माबा माबि खामानि मावलाय मावनानै। ओमफ्राय दा एसे जिरायथ'नोसै आरो आं मेंगाथ'नोसै। ओमफ्राय दा दानोसै। जियाबोथ' हाहां हाहां, माने जियानो बारा बारा ओंखारगासिनो आरोना। आङो माने गांथामल' दंबावो होनना सानदोंमोन। ओमफ्राय दा गांथामाव दंबावयो, सयखानसो ओंखारहैसिगोन खोमा। गांथामाव गांथामा बारा ओंखारो। बे माने बिहु फालिखौ थाल मोना आरोना, बिदिनो गान्दैयाव एसे रोजायैनो दं नालाय। ओमफ्राय बेखौनो माने रोजायै माने फाथ्था मोना आरोना, गुसुं गुसुं नालाय गांबेसे थायो। ओमफ्राय आंहाबो आरो हिसाब खालामनाय बायदि एसे बारा बायदि मोनहैबाय आरोना, ना गुसुंसो जाखोथाय। ओमफ्राय दा दिनै दाना गाबोन हास'नो हागोन ना हाया नायनोसै। गरमाबो थानो हायाबा हाया जालायबाय लोगोफोर। सान्दुङानो जि ब्रां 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 ओंखारबोखादों, जि गरम जायो। ओमफ्राय आङो सानसे सानसे फांखा लागायनासो थाखायो आरो बिदिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दे बिदिबा दसे मेंगानानै जि दालायनोसै आरो आङो। ओमफ्राय दा न'आवबो हारसिंनो, बोरायबो गैया फिसाजोबो गैया, रावबो गैखाया आरोना। दिनै मंगलबार, जा बिखुनजोआबो बाथौ थांदों। ओमफ्राय बोरायजों जा बिहावजों आरो माबायाव थांदों, मरिखिमाव थांदों। फिसाजोआथ' स्कुलाव थांदों। ओमफ्राय गैला आरोना न'आवनो। ओमफ्राय दा आं हारसिं दंगासिनो आरो, जि सिरि सिरि मोथो मोथो मोन्दों। सोरबा फैहां सोरबा फैहां मोनलायलाङो आं लोगोफोर हारसिं थाबाथाय। ओमफ्राय हारसिं थाबाथाय माबा माबिसो सानफ्लांलायलाङो, माबा साखनद्रासो फैसिगोन नामा होननानै। मानसिया गेदेरबा उथुलांजानो गिना, हारसिंबा साखनद्राफोराबो गिया नङा, ओंखायनो गियो आरोना। हारसिंबा बोरैबा माने माबा अबेबा कटं होनबानो माबा फैबाय नामा होननानै माने गियो आरोना एसे एसे। नोंथांमोनहा बिदि जायोना जाया? खिन्थु आं बिदि जायो दै। न' सिङावनो हारसिंथारबाथाय बाराखौबाथाय हाबालासिनो थाबावगोनसो आं माथो। मोखांसो जालायबाय नै, फानलायसै आरोना लोगोफोरा। आङो जि नै इनिफ्राय ओरै मनस'नो हाख'वा हाख'वा ओरै दादों आङो जि गोजाननिफ्राय। ओमफ्राय दा फानलायनोसै आरोना। ओइ नैयाव दङ जराया। ओमफ्राय दा जरा होलायनोसै, फानना दोनलायनोसै। स्कुलावबो फिसाजो लायनो थांजासिगोन आरोना। बिफाया गैया, बिफाया थाबालाय मालाय लायगौमोन। ओमफ्राय जि गरम, आयौ सान्दुङा जोंख्लाबबोलायथारदों। आयौ अमायाबो मासे सान्दुं नांलायबाय नै, जि दुंखावबोगासिनो। ओमफ्राय नै जि माखासेखौ सुना दोनलायगौ आरो बिफानिलाय फिसाजोनिलाय। ओमफ्राय नै बेसेरा सान्दुं नांनानै दंमोन, बैखिया जाबसोना दंमोन। उफाय गैया नै, जि गरम थानोनो हायाखै। दा दोस्लायलायनोसै आरो। आयौ नै फुनोबो हाया, आयौ बेसेरा हां थोनो थोनो जालायबाय खोमा। सना फै, आयौ आयौ आयौ, नै ओरैसो गंनांगौ इयावबो। हा ओरैबायदि गरम लोगोफोर। फिसाजोआ लायनो जाबाय, थांनांसिगोन। 11था बाजिले। आदार होलायबाय नै। ओरैबायदि होख्रावखादोंमोन आरो, इसोर माने नेनोनो हाला आरो। अखा हानायखाय बै न'आव दोनदोंमोन आरोना आङो, गावनि न'आव। एकदमबारे लोमजाजोबदोंना अमाफोरा, बेमार जासोदों लोगोफोर। गिनानै आङो इखिसाल' दोनफैदों आरो ओइ जिगाब फुजायाव दोनहैलायाखै लामा मोखाङाव। ओमफ्राय नै दा मोनजाबाय नालाय जाबाय सालाया, जि होख्रावखादों। मोनालायबाय, हरनि ओंख्रि संनो नै मैथा ओंख्रि संलायबाय आरोना। ना सारदोंमोन नै बोराया, ओइ नै बाबानाव बिलाय। ओमफ्राय नै खावै ना मानै मोन्दोंमोन आरोना लोगोफोर। मैयाबो खावै ना माथाम मोन्दोंमोन, दिनैबो माथाम मोन्दों। ओमफ्राय मासेखौ नै मैथा जायैया हांदों आरोना। ओमफ्राय दा मैथाजों नाजों, माने दाखालि मैथाजों नाजों मोनजाना गोथाव मोननायखाय ओमफ्राय दिनैबो संनो होबोबाय। ओमफ्राय दा नै मोनगासिनो, नाखौबो हरनोसै आरो मैथायाव। मोनबाय नै लोगोफोर, मालाय नै बिदि थेब थेब जानाय जानो संनो खोथागासिनो आरोना। आं सानसेखालि संदोंमोन आरोना, जि थेब थेबनो। ओमफ्राय बेखौनो जि गोथाव मोननानै गोसोआव थाबाय थाबाय। ओमफ्राय बिदि संनो खोथाबाय नालाय, ओमफ्राय दिनै संबाय आरो नै थेब थेब एसे एसेल'। ओइ मानसियाबो जानानै गासिनो मालाय मबाइल नायबाय दं।